हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे दिनै बाबुआ सेकेन्ड डेमोन स्कुलाव ओमफ्राय दिनै एसेल' फार्स्टआवल' गाबदों ओमफ्राय उनाव गाबासैनो आरो ओमफ्राय जोङो फैफिनलायबाय ओमफ्राय आं दासो ओरैनो एसे भिडिअ खालामबाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ दा न'थिं दसे हाबनि र' बाबुआ नै ओंखारफैनानै बामजायाबो आखाइबो हमनो होआ हारसिं थाबायबाय गोलैनानै ओमफ्राय हान्थुआव दुलुबाय ओमफ्राय एसे गाबबाय जिन ओमफ्राय मेथाइ मोनजानानैसो दा एसे सिरिनै दुलुलायदों एसे अन्थाइ मारैबा माबानाय दंना बेयो माबादों गोसायैनो नांदों थैबो एसे गबाय ओमफ्राय दा मेथाइ मोनजाना सिरिथ' ओमफ्राय जों बेयाव दसे थालांनोसै र' स्कुलाव थांग्रायानो याव दसे हाबफैनाय गेलेफैबायसो बाबु गेलेनो नागिरदोंमोन बाबुआ आङो बुरखायना लाना फैबाय नैबेयाव अन्थाइ सोलायना गेलेदोंमोन आनैनाव लाना थांसै थ' होननायखायथ' होमबालाय होननानै बे आरो फैबाय ओइ गोलैलायगोन ना ओमफ्राय माबा नैखौबो लानो होलायो आंखौ बेखौ लांफायोनो जों थांबाय थानोसै मानिफ्रायनो आदा लोगो मोनबा गेलेनो लुगैयो बाबुखौ बेयाव बिदाखौ गेलेनो लिंनानै मोनैनि गाबनायखाय बैयाव लांना फैदों दसे जोंनि न'थिं ओमफ्राय दा फैबाय नै फुंनि ओंखाम जाना फैबाय बिसिनाव जाबाय खारबोबाय बेबायदि जाबाय मोनफैबाय दा नै बिस्रा दिनैनो सावबाय एनथाब बानायबाय नै बानायखांजोब्बाय एनथाबखौ दोनफैबाय बिथिं न'खरफ्रोमबो सावो आरोना बयहाबो न'खर न'खर सावो बिराद फिथा माबानायनि दावराव जायो आरोना बिथिं जोंनिथिंथ' बारा माबाया बिथिं बिराद मोजां माबायो आरोना गारि नेदों बाबु ओइलाय जोंना न'आ आं फनहरदोंब्रा जि बाज्ल'बाय माथो बेसरा रज'जोबबा बरिया जासिगोन इयो नै बेफोराव बरिया न' लुना थाना होनदों लेफ्ट साइड ini sisi blok AC ada. Oh itu. Oh itu ya kon. Di sini ya Rob. Di pale. आंजों साहा लोंदों फ्रिटेरास नोंसिनाव मागो जानो फैदों जों जों लामायाव बेरायगासिनो नै ओमफ्राय बिसिनि गामिया नै मालाय लामाया आराम जाबाय ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय हा लाबोदों ओइ नों फैदो दे